खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 3 मार्च 2023 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। सानै गथ'फोरखौ बिल्डिं सानिफ्राय गाहरलाबायदों। महाराष्ट्र रायजोनि ताने डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दिब्रिपादायाव सासे दुथां सुबुङा गावनि न' साखाथिनि सासे 5 बोसोर बैसोनि हौवासा गथ' आरो 4 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ 2 दाला बिल्डिंनिफ्राय गारहरलाबायदों आरो बे गावहरनाय जाथायाव हौवासा गथ'आ अबथिरायै जिउ गोमादों आरो हिनजावसा गथ'आ गाज्रि रोखोमै गोब्राब जखम जादों। बे समाव हिनजावसा गथ'खौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। नाथाय दायनिगिरि दुथां सुबुङा बे जाथायखौ मानो खालामखो, सोरनि थाखाय खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। नाथाय दायनिगिरिनिया गथ' गैयामोन आरो दायनिगिरिया गावनि बिसिजों सम सम फिसा फिसा बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय खालामबाय थायोमोन आरो दायनिगिरिनि बिसिया गथ' सानै बिमाजों लोगो जाबाय थायोमोन। उनाव गासैबो जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै दायनिगिरि दुथां सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जादों। हमजानाय दायनिगिरि दुथांनि मुङा जाबाय आसिफ। बे समाव बे जाथायखौ लानानै महाराष्ट्र पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। सासे ट्राफिक पुलिसनि गाज्रि आखुथाया सोराङाव फैदों। पानबाजार ट्राफिक ब्रान्चनि अफिसार इनचार्ज निप्रेन सैकिया बिथाङा लामानि जाब्रबथाय जानाय केसनि सायाव गावनि डिउटिखौ मोजाङै खालामैनि जाहोनाव गावनि साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। सासे आइजोआ लामानि जाब्रबथायाव गावनि बिमाया थैनाय केसखौ लानानै बेनि सायाव केस सुनाय जादोंमोन। नाथाय सैकिया बिथाङा केसखौ लानानै गावनि डिउटिखौ मावालासिनो थादोंमोन आरो बिथाङा बेलटला ओनसोलावबो गावनि डिउटियाव थानाय समावबो आयेननि बेरेखा पार्किं खालामनो हायै जायगायाव रां लानानै पार्किं खालामनो होयोमोन। लोगोसे बिथांनि गोबां बासनि बिगोमाफोरनिफ्राय रां दाबि खालामनाय भइस रेकर्डआबो भाइरेल जागासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बेखौ आयेननि बायदि साजा होनाय जाबाय। आसामाव सिलाइनि फालांगिरि खालामदों। आसामनि नगाव डिस्ट्रिक्टआव सासे सिलाइ फालांगिरि खालामग्रा दुथां सुबुंखौ पुलिसा एरेस्ट खालामदों आरो बे सुबुंनिफ्राय पुलिसफोरा गोबां सिलाइ आरो सिलाइनि गुलिफोरबो बोखांनो हादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय मोहम्मद आजिजुर रहमान, रुपुइहाटनि थागिबि। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला दायनिगिरिखौ थांनाय गोलाव समनिफ्रायनो पुलिसफोरा नोजोर लाखिबोगासिनो दंमोन, नाथाय जोबथायाव एरेस्ट खालामजाबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।